खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। रायजो राजाफोरनि गेजेराव आं सावरायगोन दाउ अमानि। गिलु बालु अमाया फिसा जाबाय, बोरमायाबो फिसा जाबाय, दाउआबो हाजार हाजार बिदै दैदों। बे दाउ बिदै दैनाया सानथ्रुनो हाया, अमा फिसायाबो सानथ्रुनो हाया, बोरमा फिसायाबो सानथ्रुनो हाया। बबे हादराव जोनोम जादों बेखौ आं रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायगोन। बयबो न'खरनि गावनि बेसेन गोसा समखौ 5 मिनिट टाइम होनानै खोनासंलाङोबा बयबो बुजिगोन जोंनि हादराव ना गुबुन हादराव। ओरैबायदि माने अमाया दोनैनो फिसा जायो, दोनैनो फिसा जायो, बोरमायाबो माने दोनैनो फिसा जायो, दोनैनो फिसा जायो, दाउदैयाबो नोङो घन्टायावनो दाउदै दैयो। दा बिनि सायाव सावरायगोन। रायजो राजाफ्रा आलो गोजोनै खोनासंलांदो। दिनै आं सोर जोंनि बर' हारिनि गेजेराव सामफ्रामबो अमा फिसा जाग्रा, सामफ्रामबो बोरमा फिसा जाग्रा, दाउआ सामफ्रामबो घन्टायावनो घन्टा बिदै दैग्रा दाउ अमाखौ सोर लाबोदोंमोन? जोंनि बर' हारिनि गेजेराव फार्स्ट जा बाख्नायनांगोन राकेश ब्रह्म। माने साक्सेस जाबाय। रायजो राजाफ्रा दा बेखौ बांसिना मोजां मोनग्राबो थानो हागौ, खमबो थानो हागौ। आं दा 50-50 साननानै लाबाय। गाज्रि मोनग्राया 50 आरो मोजां मोनग्राया 50। दा बिनि सायाव मा जाहैबाय, राकेश ब्रह्मआ रायजो राजाफोरनि थाखाय ओरैबायदि बस्ता कि बस्ता लाबोनानै रानबाय। अमा फिसा रानबाय, बोरमा रानबाय, दाउ रानबाय, हांसो रानबाय। दा बेबायदिखौ माखासे राननाय टाइमाव जोंनि बर' रादाब बुथुमगिरिफ्रा सानथ्रुनो हायै, बोरमायाबो सानसेयावनो फिसा जायो, दाउदैयाबो घन्टायावनो घन्टा बिदै दैयो, अमायाबो सानसेयावनो सानसे फिसा जायो। दा बे अमा दाउफोरखौ बबेयाव साप्लाय हरगोन आरो बबेयाव हरगोन दिनै लामाखौनो नागिरना मोनासै। बिनि थाखायनो दिनै राकेश ब्रह्मआ जेरैबो लामा थुंगिनायनि उनाव मा जाहैबाय, फबनानै गारनानै दोननो गोनां जाबाय। दा सानदोंमोन राकेश ब्रह्मआ गावनि गोसो गोरबोआव, आङो बे दाउ अमाखौ सनितपुर बिश्वनाथआव न'खरफा आं रानना हरनोसै। आरो बिथांनि साननाया गासैबो फैमाल। अमाया बिटिआरनिफ्राय गुबुन जायगायाव थाङा, बेलेग हादराव साप्लाय थाङा आरो बिटिआरनि बाहेरायाव थाङा। अमाया बिटिआरनि सिङावनो उफ्ले उफ्ले हाखर सिङाव थानानै थैनो गोनां जाबाय। दा जों बेखौ मा बुंनांगोन, बे अमाया ओरैबायदि राकेश ब्रह्मनि रावखौ, राकेश ब्रह्मनि अननायखौ अननानै जेराव थांनो हाया। अमाया ओरैबायदि माने बिटिआरखौनो गारनो हाया। दा बे बिटिआरनि सिङावनो नांगौबा जों थैगोन होननानै सोरबा फाननो ओंखारनाय बा हरनो ओंखारनाय अमा जोलैफ्रा फबनानै गारनो गोनां जाबाय। दा बे अमाफोरनि माखासे सरकारनि रां रुफाफ्रा अमा जोलै, बोरमा जोलै, दाउ जोलैखौ बायनो थाखाय राकेश ब्रह्मआ बेसेबां थाखा लाबोदों रायजोनि सिगाङावथ' बुङाखै। रानदों आरो रानदों, रानदों आरो रानदों। दा बिथांमोननि माखासे चेनेला ओरैबायदि, जेब्ला रानदों बिथांमोनखौ 10 बार देखायदोंमोन। अमा सोरबा दुखियानो हरनाय, सोरबा हरनाय, बेखौ रि खालाय सानसेयाव 10 बार 20 बार बिथांमोननि चेनेला देखायदोंमोन। दिनै बे अमा, बोरमा, दाउ जोलैया माबैसे फिसा जाखो, माबैसे बोरमाया बबे जायगायाव साप्लाय हरखो, बेखौ मानो देखायनो हायाखै। दाउदैया दैबेसे दैखो, बिदैया मानो देखायनो हायाखै। जोंथ' नुवाखै बबे अमाया माबैसे फिसा जाखो, माबैसे बोरमाया फिसा जाखो, माबैसे दाउआ बिदै दैखो, माबैसे हांसोआ फिसा होखो, जों नुवाखै। नाथाय जोंनि साननाय, जोंनि नुहुरनायाव राकेश ब्रह्म बायदि मोजां मानसि गैया। राकेश ब्रह्मआथ' ओरैबायदि माने लाबोनानै सानबाय, आं एबार न'खरफा माफा हरगोन बिश्वनाथ आरो सनितपुराव। बे साननायनि फैमालनि थाखाय दिनै राकेश ब्रह्मआ ओरैबायदि लिडारफोरखौ रायनो हमबाय जाहा। बिथांनि साननाया ओरैबायदि। दा जोंहा बुंनांगोन, बेफोरबायदिखौ रायलायोबा भुल जानो हागौ, हयथ' दाउ अमाया थैखायो। माखासे खोथाफोरखौ सावरायोबा आंनिबो भुल जानो हागौ। दाउ अमाया थैखायो, मालाबा समाव खाफालनि खोथा होनना बुंनांगोन। अब्लाबो राकेश ब्रह्मआ पार्सनखौ मोनथिया। जुदि पार्सनखौ मोनथियाब्ला श्रीरामपुर गेटआव प्रमद बर'आ माखासे बेनाव रां फैयो। बे रां रुफाखौ मायाव बाहायो, जिखुनु जाया बुस्थु बारबोयोबा बाव पार्सेन्ट मोनो। बे पार्सेन्टनि थाखाखौ बिटिआर सरकाराव माखासे आसाम सरकारा
माखासे पार्सेन्ट होबोयो। बे श्रीरामपुर गेटनि पार्सेन्टआ बे थाखा फैसाफोरखौ बबेयाव बाहायो बेखौथ' रायजो राजाफोरनि सिगाङाव रावनिबो सिगाङाव अडिट होआ। नाथाय जोङो खोनादों आरो जोङो बेयाव जुदि सान हर थायोब्ला रायजो राजाफ्रा एसेबाबो उदिस लायोबा बेफोरखौ मोनथियो। गिदिर गिदिर अमा लानानै फैनाय बेफोरो ट्राकसेयाव आसाम सरकारनि बा बिटिआर सरकारनि पार्सेन्टखौ बेसेबां होनाङो बिथांमोननाव सोंबा मोनथिगोन। गिदिर गिदिर मैसो लाना फैयो ट्रेनजों आरो गुबुन गुबुन दाउ अमा लानानै फैयो। बिथांमोननि गारिनिफ्राय सोङोबा रायजो राजाफ्रा एसेबाबो बुजियो। दा जों बेफोरखौ बुंलायालासेनो सरकारखौ सालायदों। लानांगौ, जोंनि बर' हालामजोंनो जुदि गारि गुराया खारोबा जोंनि हादराव जोंनि थानाय जायगाजोंनो जुदि फैयोब्ला लानांगौबो बादा गैया, लानांगौ। नाथाय रायजो राजाफोरनो स्पस्ट होनाया मोजां। माब्रै होनाया मोजां? जोङो गुबुन हादरनिफ्राय बा गुबुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन बुस्थु फैयोब्ला जोङो माखासे जोंनि लामाजों फैनायनि थाखाय जों माखासे पार्सेन्ट लायो। आसाम सरकारा बांसिन लायो, ओमफ्राय जोंनो माबा मोनसे होलाङो। रायजो राजाफोरनि सिङाव स्पस्ट बुङोब्ला रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ बुगोन ना रायगोन ना बखिगोन। थाइसेबाबो थाइनैबाबो मोनदों, बे थाखा फैसाफोरखौ बबेयाव बाहायो? रायजोनि खामानियाव बाहायो ना बिथांमोना गाव गाव राननानै लायो? बिनि सायाव जोंहा उननि समाव सोंलु जागोन। आं भिडिअखौ बारा गोलाव खालायला। बिटिआरनि बाहेरायाव दाउ अमाखौ हैनो नाजानाया फैमालनि थाखाय बेसेबांबा दुखु। बे दुखुखौ आंबो बिथांमोननि राकेश ब्रह्मनि दुखु दाहाखौ आङो नायनानै थानो हायैनि थाखाय भिडिअखौ आं खालायदों। जाहाथे राकेश ब्रह्म बिथाङा गाज्रि मोना आरो रायजो राजाफ्रा बिथांखौ जाय सापर्टार बिथांमोनाबो आंखौ गाज्रि मोना। बेनि सायाव आखाइ खबजोबनानै बयनिसिमबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय निमाहा मोनगोन होननानै आलो गोजोनै निमाहा गोसोआव हास्थायो।